स्किमनि बिल होनो होननानै बुंदोंमोन सोरनोबा स्किम होनो होननानै बुंदोंमोन दाना गैला आरो मा दिनै सरकारासो बायगुलायबाय बिथांमोननो खोथा होयै होयै थगायबाय दा बे खोथा होनानै जेरैबायदि बिथांमोनखौ थगायनानै दोनथ'दोंमोन नाथाय बिथांमोनहाबो बे इउपिपिएल दोलोजों मालाबाबो गोरोबला बे थगायसुला होननानै बिथांमोनहाबो हमनो हाबाय दा थगायसुला होननानै हमनो हानाय हिसाबै बिथांमोनहा दिनै बे इउपिपिएल पार्टिखौ नागार गासिबो खारजोबसिगोन दा बेखायनो आङो दिनै जेन'बा मोनसे खौसेथिनि बाथ्रा बुङो खौसेथिनि बाथ्रानि गेजेरावबो आं बुंनोसै दाना जेरैबायदि सोरबा बिपिएफजों सोरबा इउपिपिएलजों ज' जानांगौ मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया ज' जानानै जोङो बे गेरेमसा मोनसे सरकार दानांगौ होननानै बुङोमोन नाथाय गेरेमसा सरकार दानायखौ बयबो रायजो राजाफ्रा लुगैयो जोंबो लुगैयो गासिबो लुगैजोबो खौसेथियानो जेब्लायबो जोंनि बर' जाथि बा बर' हारिनि थाखाय बेनो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन होननानै बयबो सानो नाथाय आङो जोबथारनायाव मोनसे बाथ्राखौ बुंनो लुगैदों मानो होनबा बै समावहाय जेलानाखि सरकार दानांगौ समावहाय बेयावहाय सरकार दानांगौ बेहाय भट थुलायनाय जादों नामा बे माबायावहाय सोरजों बांसिन सापर्ट दङ होननानै माबायावहाय क'क्राझार बे बिटिसि अफिसावहाय सेक्रेटारि अफिसावहाय दाना बे सेक्रेटारि अफिसाव सरकार दानांगौ होननानै ज' जानायनि बेलायाव जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिपिएफनि गाहाय बारग'सिब बिथाङा हेन्डसेक लानो नागिरबायदोंमोन प्रमद बर'मोनजों नाथाय प्रमद बर'आ हेन्डसेक लायालासिनो इनसाल्ट खालामनानै बिथांखौ नायख्लेंनानै दस्राजों थांनानै गावसोर सरकार दाबाय आरो बिजेपिखौ फार्स्ट बिसोरनो जायगा होजेनदों होननानै बुंजायो इउपिपिएलआव ओरैबायदि जाम्बा मानसि दङ खुनु माने एकदम टेलेन्ट मानसियानो बांसिन खमसिन होननानै बुंजायो मानो होननानै बुंबा हारसिङैबाबो माबाया प्रमद बर'आ हारसिङै देरहाबाबो सरकार सिफ जाखागोन हारसिङै माबाबाबो सिफ जाखागोन माने आखाइ थोंसेजों आखाइ खबग्रा पार्टि होननानै बुङो बिसोरखौ आखाइ थाइसेजों आखाइ खबग्रा पार्टि बे इउपिपिएल होननाया इउपिपिएल दोलोआव इउपिपिएल पार्टियाव खर'बो गैया ब्रेनबो गैया दा बे हिसाबैनो रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ नागार जोंनि बे एपिपि पार्टियावहाय जेब्लायबो माने फैगोन आरो खौसेनि नामावहाय सान्थिनि नामावहाय दिनै सान्थि सरकार दाहोनो थाखाय बिथांमोनहा भटखौ जोंनि बे एपिपि पार्टियावनो थुनानै देरहासार खालामगोन बे खेबे आंनि फिसाला दे एकदमबारे बिराद माबाथार बियो बोसोरथामल' जादों स्मार्टथार बिराद स्मार्ट दा आङो बेजों लोगोसे दिनै आङो जेनाखि इउपिपिएलनिफ्राय जेनाखि आसलथे बिपिएफआ गिनाय फैदों आरो बिपिएफआ फैगोन समाव खुनु पयदे सरकार दानो हाया बेथ' खाथांखा लेक्सारा पानि दुर्गा दोनहोदागि बे बाराव सिटखौथ' बारहो बिथाङा सरकारखौनो दानो हाया आरो गावनो जेनगोना खाथां सरकार दानायाव जोंजों मिलिजुलि थानानै बिथांमोना सुबिदाफोरखौ लानो हागोन बिनि सायाव बिथांमोना बे पलिसिखौ लानानै खामानि मावबाय थादों बिएफआथ' गोदोनाय मोनसे नाव जाहैबाय गैयारिया बिपिएफखौ दांलायबाय दाना आरो बिपिएफनिफ्रायबो इउपिपिएलखौ दाङो बेफोरबायदि जेन'बा मोननै पार्टिजों बिपिएफआ इउपिपिएलखौ बखियो इउपिपिएलआ बिपिएफखौ बखियो दाना साइलेन्टलि सिरियै जाय खामानि मावदों होननानै बुङोबा बै इपिपि पार्टिया साइलेन्टलि रायजो राजाफोरजों मोजां गाज्रि सावरायगासिनो दङ दा बिनि गेजेरावनो दिनै दावराव दावसिखौथ' रायजो राजाफ्रा लुगैया सोरबा दावराव खालामग्रा जेन'बा मोननैबो पार्टिया दावराव नालाय बेबो बेखौ बखियो बेखौ बखियो दिनै बे हिसाबै रायजो राजाफ्रा बोरै मोननैबो पार्टिखौ मोजां मोनला दा बे हिसाबैनो साफ्रोमबो रायजो राजाफ्राथ' सिरिखौसो लुगैयो नालाय सिरिखौ लुगैनाय हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि बे एपिपि पार्टियावहाय भटखौ थुखागोन आरो एपिपि पार्टिया जोंना देरहासार जागोन मानो होनबा बिसिनि जेनाखि मावजिजों सैमाजों अरलायलायनाय नङा होमबा बेबायदिखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मालाबाबो मोजां मोना दिनै मानाव गेदेर डक्टर अनजालि बायद'नि दैदेननाय जेनाखि एपिपि पार्टिया ओरैबायदि साइलेन्टै खामानि मावगासिनो दङ ओरैबायदि आवगायगासिनो दङ आरो एबार सरकार फैगोना खाथांखा रायजो राजाफ्रा सोरजोंबा अरुण'दय सोरजोंबा पिएम किसान होननानै रावजोंबो दा थगायजा दा बुरखायजा बे हिसाबैनो दिनै एपिपि पार्टिया देरहागोना एकदम रोखा आरो सरकाराव फैगोनाबो रोखाखा बेखायनो सरकार फैयै बे पार्टि दावराव दावसि जालायग्रा पार्टिफोरजों मानो थाबावनो रायजो राजाफ्रा आं खावलायहरगोन जोंनि बे साइलेन्टलि जेनाखि एपिपि पार्टियावहाय ज' फैनानै मुजुफुद खालामफै सिरियै जोङो मोनसे सान्थि बा खौसेयै जेन'बा जोङो गाजा गोमजायै जोङो सरकार दालांनो हायो खोमा आरो लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो सहाय मददफोर सरकार जाखांनायनि उनाव होलांबायनो हायो खोमा दा बे हिसाबै आं खावलायहरगोन दांनानै होलायबाय निउसाव गैयारिया मा होनना बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै लालां आङो देखायलां
दा बेजों लोगोसे आङो बुंबावगोन ओरैबायदि जेन'बा बिसिनि जेनाखि इउपिपिएलखौथ' मुंखौनो इउपिपिएल होननानै खुनु मख'जाया आरो इउपिपिएल होननानैनो गोसोआवनो सोजाथावै मोनसे लासिंसिं मोनसे पार्टि बियो सबसे जोंनि बे बिटिसिआव जगायन'सिन होननानै बुङोबा इउपिपिएल पार्टि आरो इउपिपिएल बादि जगायन' गैया बिथांमोना खोथाजोंल' मावो खुगाजोंल' मावो दा रायजो राजाफोरखौ सिगां मा होनामोन गासिबनोबो जोङो जेन'बा माबा होजोबगोन जेन'बा साख्रि होजोबगोन न'खर न'खर नाथाय थाङै थुङै बिटिसिआव सासेबो साख्रि गैया दिनै होमबा बिथांमोनहा सोरनो साख्रि होखो सिगां होनदोंमोन बिपिएफखौ बिरादनो बुंदोंमोन जोंना मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो दिनै सिगां बुंदोंमोन मा होनना बुंदोंमोन बै जानाखि हाजिरा खामला मावनानै जाग्रा जायनाखि बन बोनानै न'खर खुंग्रा जायनाखि साम' खांख्राइ फाननानै हमनानै फाननानै जिउ खुंग्रा बिसोरनो माबा मोनसे बिजनेस मावनो थाखाय माबा मोनसे सुबिदा हो फैसा हो बेफार फालांगि खालामनो होननानै बुंदोंमोन दिनै बिथांमोननि साम' खांख्राइ फाननानै हरनाय जेनाखि केम्पास खालामनायावहाय दान मोनगौबासो बे बाथ्राखौ बुंनानै बुरखायदोंमोन दा बे हिसाबैनो दिनै जाय बिथांमोनहा दिनै साम' खांख्राइ फाननानै जेन'बा ना गुरनानै फाननानै मेरुं जिरुङै न'खर खुङोमोन बिथांमोन न'खर खुंनायनिफ्राय बोरैबा जोङो बे केम्पिं खालामनायावहाय जोङो भट केम्पिंआव दान मोनगोन बेखौ खायदा खालामनानै बिथांमोनहा बुंदोंमोन दिनै बिथांमोननो गावसोर सरखार जानानै बै जेन'बा गावसोरनो दान हरनाय बेखौनो सुख'फिनाखै बिथांमोनहा दिनै सुख'फिनालासिनो दिनै बिथांमोननोबो आरो बै समाव होननायफोरबायदि जेन'बा बेफार फालांगि खालामनो थाखाय बिसोरनो फैसा हो होननानै बुंदोंमोन फैसाबो होनो हायासै ओंखायनो इउपिपिएल होननाय माने इउपिपिएलआ जगायन' एकदमबारे खामानि गैसिनि मोनसे थार्ड क्लास पार्टि होननानै जेरावखिया अल इन्डियायाव नागिरबाबो बेबादि पार्टि मोननाय नङा मालाबाबो इउपिपिएल बायदि ओंखायनो इउपिपिएलआव थानानै लाब गैया रायजोफोर बिसिना ओरैनो नंखायसो दाखालिनो जों गामियाव हनै बेहाय जाम्फै बान्दोनि नायफैलायबाय मिडिया लाखालायनानै नायफैबाय दिनै मिडिया लाखालायनानै नायफैदोंमोन बिथांमोनहा दिनै खामानि मोनसेबो मावनानै होआसै दाना बेयाव मिडिया लानानै फैदोंब्लाबो मिडियाजोंल' बुंबाय नैबेयाव जाम्फैया ओरैबायदि जादों बान्दोआ ओरैबायदि बायो गामिनि मानसिफोरखौ जाम्फै बान्दो बिगुमा हा बिगुमाफोरखौ लेंहरजोबनानै दाना ज' थाहोबाय हंला हंथा गुबला गुबथाल' मोखाङाव मिडियानि गेजेरजों मोखाङावल' नुजाहोबाय मावनायनि नामाव नाथाय मोनसेबो खामानि मावाखै एकदम मावथायासै बेयावहाय दा दैलां जाबाय आरो मावनोबो हाला आरो सरखारबो बायबाय गैला बेयो सरखार बायनानै जेबो मावनोबो हाला आरो दाना मोनसे खोथाया ओरैबायदि जाबाय बै रायजो राजाफोरनो दिनै